गभर्नमेन्टनि सिस्टेमाव रावबो ट्राइबेलानो जा एबा ट्राइबेल ख्रिस्टियानानो जा डाबल बेनिफिट रावबो मोना। कन्स्टिटिउशनेलि जोङो शिड्युल ट्राइब बे जोङो रिकगनाइज आरो बेवहाय शिड्युल ट्राइबा माब्लाबाबो धोरोमजों फाराग जाया। रिलिजियस माइनरिटिया जाय धोरोमा माने कन्स्टिटिउशनेलि माने बिथांमोना खम बिबांनि फोथायग्राफोर दङ इन्डियायाव। बुद्धिज्म दं, जैनिज्म दं, ख्रिस्टियानाबो माइनरिटि। दा बेखायनो बिथांमोनहाबो संबिधाननि सिङाव थानानैनो खोथाफोरखौ बुंनांगौ, संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्राफोरखौ बुंनाङा। थांनाय सानथामसोनि आवगाय बिश्वनारिया मोनसे ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंदों बर' ख्रिस्टियानफोरा माइनरिटियाव थानाय ना ट्राइबेलाव थानाय होननानै दा बेयो ससियेल मिडियायाव बिराद गोसारदों। लोगोसे बर' हारिनि गेजेराव माखासे गोनो गोथो लाबोदों। बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? गिबियाव जोङो बुंनो लुबैयो बिथाङा संबिधानबो नङा। बिथाङा भारत संबिजितनि दहायाव समायखिरा लानानै बिथाङा माने सासे दिनै लेजिस्लेटर MLA प्लास बिथाङा मन्थ्रिबो जाबाय। जों बिथांखौ मान होयो। बेवहाय संबिधानिक जि माखासे मोनथायफोर थायो आरो जोङो जि क्राइटेरियाखौ लानानै जोङो ट्राइबेल बे अराय सम माने बियो सासे मानसिजों थैजासिम थायो। आरो दिनै बर' हारिया बुहुमनि बर'फोर खौसे जा होननाय स्लगानजोंबो आरो बर'फ्रा गेरेमसा माहारि बा खुंथायाव बड'लेण्ड नांगौ, गुबुन गुबुन रोखोमै पलिटिकेलि ससियेलि जयै बावहाय जेबो धोरोम बासियालासिनो बयबो जयै फैदों। आरो बियो कन्स्टिटिउशनेलि जोङो शिड्युल ट्राइब बे जोङो रिकगनाइज आरो बेवहाय शिड्युल ट्राइबा माब्लाबाबो धोरोमजों फाराग जाया। आरो बेखायनो बयबो शिड्युल ट्राइबैनो थायो आरो बेखौ लानानै जेबो बेले बेजे जानांगौ दं होननानै जों साना आरो बेबादिबो जानो नाङा। मानोना दिनै कन्स्टिटिउशना जि मोनथायफोरखौ होयो बेखौ लायो। रिलिजियस माइनरिटिया जाय धोरोमा माने कन्स्टिटिउशनेलि माने बिथांमोना खम बिबांनि फोथायग्राफोर दङ इन्डियायाव। बुद्धिज्म दं, जैनिज्म दं, ख्रिस्टियानाबो माइनरिटि। दा बेवहाय दिनै गभर्नमेन्टनि सिस्टेमाव रावबो ट्राइबेलानो जा एबा ट्राइबेल ख्रिस्टियानानो जा डाबल बेनिफिट रावबो मोना। गभर्नमेन्टनि सिस्टेमा बेबायदि स्कलारशिपखौ रावबो डाबल मोना आरो गुबुन गुबुन सुबिदाखौ रावबो डाबल मोना। मानोना वान विन्ड' वान बेनिफिट, वान स्किम, वान स्कलारशिप, वान स्टुडेन्ट बेबादि मोनसे पलिसियाव गभर्नमेन्टआ सोलियो। आरो बिनि थाखायनो बेफोरजों गुलाय गुजाय जानांगौ जोंनि बर'नि खौसेथिखौ सिफायनाय एबा बर'नि खौसेथिया गावस्रानांगौनि जेबो सोमोन्दो गैया। आरो बेखायनो बिथांमोनहाबो संबिधाननि सिङाव थानानैनो खोथाफोरखौ बुंनांगौ, संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्राफोरखौ बुंनाङा। जों बिथांखौ खावलायबाय। मानोना बियो संबिधानिक मोनसे बिथा माने डिसिसन आरो जायखौ संबिधाननि सिङाव थानानै लेजिस्लेटर्सफ्रा मन्थ्रिफ्रा हाबा मावनांगौ। नोंथांमोना बेबादिनो सोलिनांगौ आरो संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्रा बुंनाङा। जों नोंथांखौ खावलायबाय आरो उनाव जाहाथे बेबादि बेले बेजे बाथ्रा बुंनाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौ हास्थायो।